खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय बाथ्राखौ लानानै जे समाजारि बिजोङाव बाथ्रा बुंथिदों जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा UPPL सोरखार बायनायखाय बे समाव सोमावसारबाय होननानै बाथ्रा बुंबाय थानाय एबा समाजारि बिजोङाव बाथ्रा बुंबाय दं आरो बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव जोंनि सोमावसारनाया रावनिबो हेंथा नङा सोरबा गोरोन्थि बुजिनो हागौ नाथाय जोंनि सोमावसारनाया रावनिबो बेरेखा नङा थांनाय समाव प्रमद बर'आ BTR गोरोबथाखौ मावफुंनो गोबां नाजादोंमोन थांनाय समाव प्रमद बर'आ BTR गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय जोबोद नाजादोंमोन नाथाय बिथाङा थांनाय समाव जे BTR गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि गोबां दफाखौनो बिथाङा मावफुंनायाव हेफाजाब होदोंमोन 2003 आरो 2020 मायथाइनि गोरोबथानि गेजेराव जेबो फारागथि गैया नंगौ 2003 आरो 2020 मायथाइनि गोरोबथानि गेजेराव जेबो फारागथि गैया BTR गोरोबथायावबो कार्बि आलंनि ST हानि मोनथाय गं 97 गामिफोरखौ थिसननायनि लिरनाय दं जे BTR गोजोन गोरोबथा बे गोरोबथायावबो कार्बि आलंनि ST हिल्सनि बाथ्रा हानि मोनथाय गं 97 गामिफोरखौ थिसननायनि लिरनाय दं सोरबा फारागथि दं होननानै सानदोंब्लाबो जों राव सावरायनो थाखाय थियारि दुलाराय बर' फरायसा आफादा सोरबा फारागथि दं होननानै सानोब्लाबो जों सावरायनो थाखाय थियारि एबसुआ जों रावनिबो संबिजिरारि हेंथा मावनायाव गैया गोरोन्थि दाबुजि जों रावनिबो संबिजिरारि हेंथा मावनायाव गैया गोरोन्थि दाबुजि रावबो एबसुखौ गाबफुननो गोनांथि गैया बयबो फैनानै एबसुआव सावरायफैनो हायो रावखौबो एबा रावबो एबसुखौ गाबफुननो गोनांथि गैया बयबो एबसुआव फैनानै बा एबसुजों सावरायफैनो हायो होननानै फोरमायथि होदों बिथां दिपेन बर' बिथाङा जोंनि सोमावसारनाया रावनिबो हेंथा नङा रावनिबो अयनाय नङा सोरबाया गोरोन्थि बुजिनो हानाय 5 बोसोराव प्रमद बर'आ BTR आव सरकार सालायदोंमोन बिथाङा सुक्ति मावफुंनायनि थाखाय जथेस्थ नाजादों दा गोदानै BTCनि मुरब्बी हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैबाय 2003नि PLT आसाम सरकार भारत सरकाराव जि लिरनाय दङमोन कार्बि आंलंनि ST हिलनि इस्यु 2020 आव बेखौ लिरफिननाय जादों 95 डिस्पुटेड भिलेज खोलानि गामि सोनांगौ बेखौ 2020 नि एकर्डआव सोनाय जादों लेन्ड राइटनि खोथाखौ 2020 नि एकर्डआव सोनाय जादों 2003 आरो 2020 नि गेजेराव कुनु बे एकर्डआव कन्ट्राडिक्सन आरो पार्थक्य गैया सोरबाया मायबा कन्ट्राडिक्सन दङ कनफ्लिक्ट दङ पार्थक्य दङ होननानै सानदोंबा जों रायलायनो थाखाय राजि जों रावनिबो संबिधाननि बाथ्रा जोंनि अधिकारखौ लानानै जों मालाबाबो हेंथा मावनायाव गैया रावबो जोंखौ भुल दाबुजि रावबो जोंखौ राजनीतिक कालार होनायनि बाथ्रा गैया बयबो एबसुनि मन्चआव सावरायनो हायो रायलायनो हायो आन्दलनाव बाहागो लानो हायो खोथाया जाहैबाय मानगोनां बिग्रायारि मावथि लोगो नोंथांमोन दैदेनगिरि नोंथांमोन जे फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो 2003 नि एकर्डआव जिखौ मोनाखैमोन भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनान्स नांगौ आसाम सरकारथ' फैसा होगोन बेयाव जोंहा आपत्ति गैया खिन्थु भारत सरकारनिफ्राय जोंनो फैसा नांगौ आर्टिकल 280 आर्टिकल 275 कारन रायजोनो होनाय प्रतिश्रुतिखौ फैसा थाखा गैयाबा पुँजी गैयाबा जेबो मावनो हानाय नङा